खुलुमबाय नोंथांमोन बयखौबो आंनि चेनेलाव आरोबाव फिन खेबसे बरायलायबाय आसा खालामदों नोंथांमोनाबो गासैबो मोजाङैनो दङ ओमफ्राय आंबो मोजाङैनो दङ ओमफ्रायहाय लोगोफोर दायो माने मा होनो 9टा जाबाय आरोना ओमफ्रायहाय आङो फुङावनो बाथौआरि खुलुमखांबाय ओमफ्रायहाय दिनै माने जोंनि माने आंनि स्पेशेल दिन आरोना स्पेशेल माने दिनै जोंनि एनिभार्सारि सालगिरा होनगोन ना एनिभार्सारि होनगोन मिथिला आरोना खिन्थु दिनैनि दिनाव जोंनि हाबा जादोंमोन आरोना ओमफ्रायहाय दिनैजों 4 इयार्स कमप्लिट जाबाय आरोना स' होमबाबो जेबो माबा गैया आरोना मा होनो जेबो स्पेशेल बुस्थु गैया माने मा होनोनो रोंला आहा जेनेबा मा होनगोन दिनैबो आङो माने फुंनिफ्रायनो ब्लग स्टार्ट खालामबाय आरोना आं दायो माने नोंथांमोनजों शेयार खालामसै आं दायो मा ओंख्रि संगोन जानायनि थाखाय माने आङो दायो मा होनो र' खोन्थानि नोंथांमोननो नै बेवहाय दोङो लकेल दाउ आरोना आंनो फुबाय आंनो गोदानानै लाबाय ओमफ्राय नै बेवहाय मिस्टारा मा होनो पियास सामब्राम गुफुर माबाबाय ओमफ्राय नै बेवहाय देनो नागिरदों आरोना बेयो स' लोगोफोर नायलांबाय थादो नोंथांमोना आंनि दिनैनि भिडिअखौहाय माने अनलाजों जागोन आरोना नै बेथिंजाय माइरं दोङो नै सुनानै दोनखाबाय आरोना माइरंखौहाय ओमफ्राय आङो दायो माने दाउखौ एवफ्रामग्रोनानै लानोसै ओमफ्रायहाय लोगोफोर नै बिथिंजाय न'आ आदा सस्रा जाना दं आरोना मिस्ट्रिफोर फैगोन ना फैया मिथिलिया माने आयु मिस्ट्रिफोरा फैगोन ना फैया मिथिला आरोना माने 9टा जाबाय दिनैयो बिसोर 9टाबाथाय मोनफैखायोमोन आरोना ओमफ्राय दिनै फैनाय नंला खोमा थ' बिदिब्ला आंनि भिडिअखौ जागायलांसै लोगोफोर गुस्थियानो गावजोब्बाय हानै ओमफ्राय थावा दुंबाय नै लोगोफोर आङो सामब्रामखौ एवग्रोना लानोसै So guys, ang dahi beवहाय हालदै आरो संख्रिखौ होखाजोबनानै खनसे होनोसै आं दखानना moments later. देखा नैखौ बोख्लायनाय इथालायखौ नै मानसि थालायखौ बोख्लायनाय ओमफ्राय इखौबो बरिया आयु बाथोन देना जानांगौ जोबोनि बैग्रिया माथो गोथांथार गोमोन ओइथिंसो मोजां दं नैथिंफाय बैग्रियानो फैदो बैग्रि गाइस नै दायो आं मा लाखो जानो बैग्रि लाबाय फानलुजों दुन्दिया देनानै लाबाय ओमफ्रायहाय कमला लादों ओमफ्राय नै आंगुर गोजा लादों आंगुर फिथाइबो लाबावदोंसो नै आयो जाखनसै सान्दुं गोसायाव जलायनानै आरामनो देन्जार जासिजोब्बाय नामा नोङो हारसिंनो बैग्रिया बेबायदि गोमोना गोथां नङा बेबायदि गोथांसो बरिया गोदै खामानि आलौदो go देनाय माखाने देनाय बाबा माखा आलौदो होनना सोंनाय बैग्रि जाखांबाय लोगोफोर मालाय ओमफ्राय नै कास जानो थांनो दुबखांबाय नै ओमफ्राय एनिभार्सारिनि आंनो जेबो गिफ्ट होआखै नोङो आंबो र' दा जाहोगोन मा जाहोगोन मा जानो गोसोगोन जाहोगोन आरो हसा अबेयाव दा उदालबारियाव लांगोन आरो उदालबारियाव मा मोनगोनसै मम' चावमिन मम'खौनो जाबाय गुस्थियाव जे मम' जाबा मोसौ बायदि मम' होनना गाबबाय मा जानांगौ लांमारगोन खसाके yes या लांमारगोन लांमारा मोजां होन लांमारगोनलै खैथायाव थांसै 4टासोआव थाब माबायाना नायनोसै बेसे जाहोनो हायो बेसे जानो नोंलाय थांमारगोन 80 टाकानिबानो आंगायगोन
एख' गैया इयो आंनो एख' गिफ्ट होआखै बाला माबायावनो एनिभार्सारियावनो एख' गिफ्ट होआखै क्लासाव खैथा थांगोन नोंसोरो Sida artiau. सोर थांगोन Unsumaran deh. गिफ्ट होयिनि होननायखाय आंखौ जाहोनो लांनो ओंखारबाय इये मोनजासिगोन होनबा आङो स' गाइस दायो माने फाइनालि ओंखारबाय आरोना जोङो मा होनो अदालबारि थांनो नायनोसै आंखौ मा मा जाहोयो बेसेनि जाहोनो हायो नायथारनोसै आं फैद' थांसै नायदो जानि अबस्थाखौ फिसालाया थाङा होनना गाबख्र'दोंमोन आरोना ओमफ्रायहाय ओरैबायदि Nai. Sansi masai. एइस मा जाहोनो हागोन बायदि होनना लादोंना इयो नायथारगोन इखौ र' फै मामा थांसै फै गाइस दायो थांबाय थानोसै नै बरियानो बेलासि बेलासि मालाय लामा खाथिफोरासो जि मोजां बेरायनो मोनो जोंनिया आरो भिटोरिया हाबसोनाय नायनो आं डाइरेक्ट माने मा होनो अदालबारियाव डाइरेक्ट खोन्थाखासिगोन आरोना दायो लामायाव थानायाव भिडिअ खालामनायला आरोना फैबाय होनदो मिमि मोनफैबाय लोगोफोर दायो मायो मा ददसै आंखौ माबायदि जानो लाबोखो रे ओमफ्राय नेगासिनो मोनजाथ'वाखै नेगासिनो दं आं दा सानथिबाथिनिफ्राय फैबाय जोङो मानसिफोरानो फैथ'वाखै मालाय रावबो बांद्राय फिट जालाय आलायाव नेलायै माबाखौ मम'खौ Momo di. Oh. मोनफैबाय नै दा जानोसै Jobai kece. Yonro momo. Oh para tadi sakadin nih. Subji deh. जाहोबाय बिथाङा आंखौ गोबाङैनो जाहोबाय आरोना जाखांनायासै 120 थाखाल' जानो हादो ओमफ्राय अनजिमा आगैखौबो लोगो मोनदोंमोन उनाव थांबाय बिसोरो ओमफ्रायहाय आं दायो थांबाय थानोसै आरोना ओमफ्राय आंनि दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै स' लोगोफोर माबायदि मोनखो आंनि दिनैनि भिडिअखौ नायनानै कमेन्ट बक्सआव खोन्थादो आरोना